वाव नारेंखलनि आइसक्रिम बानायदो जोंहा नै नाय पाउडार गाइखेर होदो नारेंखलदो पाउडार गाइखेर आइसक्रिम जाबायानो गोरा जाबायना आरोबाव ओमफ्राय बिदि जादों आइसक्रिमानो न' हा टेस्टि नंगौना नङा टेस्टि अन्थाइ बायदि जासिगोन नै अन्थाइ बायदिसो आइसक्रिमानो होननाय हरसे दोनबायना सायाव आइसक्रिमा मारै जादों माइनाव हा गोथाव जादों ना आबै सामसखौबो जाबाय नामाहाय टेस्टि 40 थाखा बर' नांनो फैसा क्रिम जायाखै आंनि नोंनाव गोथाव जायाखैना आबै आंथ' टेस्टि जायाखै सिनिबो गैयाना आबै दामि बायदि जायो सुगार फ्रि नामा सुगार फ्रि एसे बायना जानानै आरो एसे माबा